फुंनि लाल साहा कापसे लोंना लाबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय दा गुड मर्निं लोगोफोर, बयखौबो बरायबाय आंनि नैबे मोनसे गोदान ब्लगजों लोगोफोर। थाबायगासिनो आं लोगोफोर बे गामिनि लामाजोंनो दावखोनांगौसो खोलाहा दावखोनाय मोनो। ओरै जोंहा सेन्टार खाथि जाबाय नालाय ओरै थांखोनाय बायदि मोनना लायो आरो आं। थांगासिनो सनाफोर दा माबा जयग' दङ। आं गामियावनो बिजावजालिनिसिम फैगासिनो सनाफोर। दिनै न'आव हाबजेनगोनसो न' गोदान लुनाया, बेयाव जयग' दं, भकत जाहोगोन। ओमफ्राय बेयावनो थांबाय थानोसै आं सनाफोर। नोंथांमोनाबो फैबाय था लोगोसे आंजों फैगासिनो न' गोदान हाबनायाव मा मा जाहोयो माबायदि जायो न' लानायाव आबाजों आंजों फैगासिनो जोङो दा नै लामा लामा थाबायनानै। आंनि आबाया नै थांगासिनो, जों मोनसिगोन न'खौ। आंनि नाबा आबाखौ देखायनोसै बावगारदोंमोन। आंनि जोमग्राखौसो लाबाय आबायासो। नायनि आबा नाबा नायनि सुबुंसा आबा आबाखौ नाया ना बाबा। नैबेनो न'आ सफैबाय, बे बाबानि इसानि बाबा थैनायनि बिहाव, आंनि बिहावनि बिदामोन आरोना, बि थैनायनि मेम'रि। ओमफ्राय न'आ नै बेखौनो लागोन आरो दिनै लाना दोनगोन न'खौ। कमप्लिट जायाखैबाबो थानाय रुम सिङाव माने मोननै रुम बानायना दोनबाय आरोना। बेनो न'आ। बेयाव जाजोबाखै, ग्रिल सिल होबावनांगौ नालाय, बेफोरो जाजोबाखै। नै ओरैबो र' सिङाव हाबहैनां सनाफोर। नै ज' जाजोब्बायानो जयग'नि जिरायजोब्बाय रे। जिरायनोसै आंबो हो। नैबे बिस्रानि आइ नैबे मोनसे रुम। गाखोनाङा गोलैगोन आबा दे। दे दे जिरायदो। इथिलाय सोर सोर मा लेमदो नोंलाय? नै बेबो सासे जोंहा बिजावजालि, बिस्राबो बिदिनो बांला लुखांबाय। ओमफ्राय नै जोंहा इयाव निरामिस ना आब'? निरामिस नालाय नै पनिर हाना लाखाजोब्बाय। ओमफ्राय टमेट' जगार खालामखाजोबखायानो आं फैनायनि सिगांनो। नै बिसोरो खाराथारहाय। ओंखामा मोनबायानो रेडि जाखाजोब्बाय आरो नै पापराबो रेडि जाखाजोब्बाय। बिजावजालिफोरा आंखौ नेखायाहाय, नांखालाया आंखौ, खामानि थिनखाया बिसोरो। नै आयौ आं खुरनायावल'सो जासिगोन। अ थावखौ जि बुरजा नांखागोन ना? होनबायमोन ना? नै गिदिरथि होनो मोननांगौमोन दांलै। नैबे सा लाल अ माने जैग' जोब्बानो मोनजानाय जानांगौ आब'? अ जैग' जोब्बानो मोनजानाय जानांगौनो। रेडि जोंना माबा मोनसे जायोबा बिजावजालि ज' ज' जाखाजोबो आरोना। बे आब' बिस्रानि आब' बिजावजालि देरसिन बे आब'आबो। बिस्रानि बाजै न' दे सनाफोर दा उनाव माबायदि जायो देखायलांबाय थानोसै। जोंना माने जयग'आव मानसिफ्रा जिरायदोंबाबो भकत 9 जन दं आरो बेयाव ना। 9 जनफोरखौ दा होग्रोबासो उननि माखासे फैफानाय आइमोना होफानो मोनगोन। सान खुलुमबाय। नै एबार साहा जगर जालायबाय आरो गोदै गैया? सिख्लायफोर फैदों नै जोंहा
फिसाजोफोर बिबनां सिख्ला लाइटफोर फैदों ओमफ्राय बिसोर फोथालायदो आंहा लाखांबोबाय नै आंनासो मेथाइनि जगर जालायबाय आरो दा साहानि दहायनो रेडिखा साहायाबो नै जोंहा बेनो मालिका न' मालिका दा बेनो दुइसिन बिजावजालि बयनिसिबो बेनि न'आवनो फैदों दा नै फिसाफ्रा जानो नेगासिनो आयु दावराव फिसाफोरसोबा गथ' गोनां गोजासोबा फेमिलि जा दावराव सिथा गिलासा उनावसो थाबाय उनावसो नांखादों खुलुमनानै गेजेराव आइ बाबामोननो ओंखाम होबाय ओंखाम जाहोग्रोनोसै ओमफ्राय बिदाय लानानै खामानि जागोन पनिर बाबाफोरनि आइ बाबा भकत गासिबो बिसोरो 9 जन बिसोर जाखांबासो दा जोंहा मोनजासिगोनलाय ओमफ्राय बे मा पापर दे जा निरामिस आइ बिब' बिनानाव आइनो पापर गिदिर जादोंमोन आं पापरा एकदम आं बायदि बिब' बिमा सामब्राम गुफुर पियाज थाइजौ बानलु आसार दे जा दे गोथाव जादोंना नैबे आइ न' बिगोमा आइ नैबे आइ देरसिन बे पुर'हित बाबानो मान बावबाय खुलुमबाय मान होबाय गेन्जि गस्लाजों गय फाथै जराजों दा फोजोब्बाय लोगोफोर बेखिनियावनो भिडिअखौ आं बाय बाय सनाफोर